कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों फिसाया समाजावहाय मोसाबावदो दाना दखना बोखो बोखो नोंसिनिबो फाला फैगासिनो दं दै सोरनिबा बै गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि रोजा रोजा साबायखर बावहरो सेलुट खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो शेयार खालामना होगोन चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामगोनखौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर बिदिब्ला मानोथो गोबाव खालामबावनो भिडिअखौ जागायनोसै अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों फिसाया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिसौ देराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मानसिमोन गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ फरायनाय दङ जामादै मोनबाय फिथाइ मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों नोंखौ खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय आवबो आवाज सावदों सानै मानसि दंमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो जाबाय राला नैबे समाव बन्द जानांगौ जाखांबायबो जोंजों आरो दाख्लै दा लोगोफोर नोंथांमोना नुदों बिनि सायाव मानो बिसार जाखो होननानै गोबाङा साननोबो हागौ आरो गोबाङा मिथिखाबायबो जानांगौ लोगोफोर बिथाङा माखासे समाव बिथांहा मोनसे फेसबुक पेज दंमोन बे फेसबुक पेजाव बियो ओरैबायदि भिडिअ होयोमोन बिनि भिडिअफ्रा मोनसेबो माखासेया मोजां फ्रायानो गाज्रि आरोना लोगोफोर दिनै बिनि थाखायनो बियो बे मेलाव जिरायनांदों अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे मेलखौ खुंनायाव मोजां जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्टआव लिरना हर बेफोरबायदिखौ गामियानो एक्सन लाखानांगौ दिनै बबेबा आफादखौ बबेबा माबाखौ लामा नायनानै जेबो मुलाम्फा गैया नोंनि गामिखौ फोसाबनांगौनि दायथ'आ गामियारि साफ्रोमनावबो बिबान थायो सोर सोर मोजां मोनदों लोगोफोर बे बिसारनि सायाव कमेन्टआव लिरनानै हर आरो जायफोरा बैफोरबायदि भिडिअ हगारबाय दङ बिथांमोननि गामिनि मानसिफ्राबो जेन सोलोङो बिथांमोननि बेफोरबायदि हाबाफारि मावनायखौ नुनानै जेन बिथांमोनाबो सोलोंनानै गावसिनि गामियाव बेफोरबायदि बुनायजों नङा दिखुन बानजायनायजों बा बुजायनायजों नोंथांमोना ट्राइ खालामनाय बिथांमोनखौ माना खालाम बादा होनाय अब्ला निस्सय बुजिग्राबा बुजिगोन बुजियाब्ला नेक्स्ट टाइमाव आरो बानायब्लावोबा बिनि सायाव नोंथांमोना लावथिनि माबा मोनसे बेबस्था खालामा बे नोंथांमोननि खोथा नाथाय एक्सनखौ लाथारनांगौ आरो आं जोबोर गोजोनदों बै गामिनि रायजो राजा साफ्रोमनिसिमबो आंनि सेलुट आरोना लोगोफोर अब्ला भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों भिडिअखौ शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थोंसै